Diarokna sambai Phaiman Jajak sini ani loge tongo sini MDC borong ganang Madam Ananta Deborma जों सफैका दिनै धर्मेन्द्र त्रिपुरानि न'आव जों साइमानो रेल थैजाक मानमानि कয়েকদিন आगे आरो बरंनि खोनाबनि सालो श्राद्ध उंनाय जों बरंनो सुबासुरनानि बागै जों दिनै फाइलेका मेला हामबाय जोंनि MDC न बिनि वानसुकमोन तै जों जत्त वानसुकलायै जों दिनै कायसा बरंनो सुबासुरनो होनि जों फाइलेमानि ते हामबाय दिनै आरो फाइसुकबायजा दिनै 10,323 नि गोबांमा बरंनि स्टाफ न हिमानो बरंनि जे बरंबो फायै बरंबो मालायै सुबासुरनो होनि फाइकाना बरंनोबो हामबाय दिनै आरो जोंबो बाक्सा पाल फाइमानि बागै जों स्टार्टनि बागै किसासा कामसलै तै माइरं किसासा जों रफाइका तै जों जत्त मिलुबै रां किसासा सुबाय रेखा आबनि बागै जों वानसुगु दिनै त्रिपुरा साराव যারা 10,323 तंनाय गोबांमा যারা दिनै टीचार होनि होनजाकनाय दिनै बरंनि चामुं क्रৈ जों नुगै मानखा कारण त्रिपुरा सा अंखा जतनिस्लाय रां क्रৈ तामहनाय जतनस्लाय गरिब दिनैयो सामुं क्रৈ जों नुखा आबनि बागै दिनै जों बरंनो बेलाखे कष्ट नाङो इभेन दिनै बुबाग्रा बरंनि बागै फाइट खालाय दङ दिनै तामहिनाय उकिल रमुय दिनै इन्डियानि बेस्ट लयार रगनो रमुय जों दिनै अमाहायके सामुं तांनानि बागै बरंनि बागै सामुं ताङै दङ तो आशा खालायो दिनै जदि 2023 नि सालावबो जदि दिनै बुबाग्रानि नेतृत्वे जदि दिनै सरकार जदि तहला अबश्य जों बरंनि बागै नायनाय एवं जों कग्रय थांका दिनै स्टार्टनि बागै नेक्स्ट टाइम जों जाते हस्टेल रवै दिनै स्कुलाव खुमलुंनि जे स्कुलाव जों बति रवै बनो परासुना गाहाम खालायनानि बागै तै बिनि लाइफ न सेटलमेन्ट खालायनानि बागै फ्री अफ कस्ट जों परिरनानि बागै जों वानसुगै दंगो ओंखाय बरक जुदि बमा बफा दिनै बमा जुदि सयखांखाय अबश्य जों बनो नायनाय कारण जों तंसाक जों बरंनो सुबानाय जों कग्रय कलाङो आबनि बागै मेला हामबाय तै जों जत्त असंना